बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो आमथिसुवानि सानाव हाल खदाल दोनथ'नानै रंजा खुसि ज' फिथाइ सामथाइ जानाय आरो गेलेमु बादायलायनाय हाबाफारि लायो। बेबादिनो दोरोङारि फोरबो आमथिसुवानि लोगोआरि जोलुर गेलेदों क'क्राझार जिल्ला एबसुआ। क'क्राझार जिल्ला एबसु आरो बनरगाव दख'रा एबसुनि गेजेराव आमथिसुवानि जोलुर गेलेनाय बादायलायनाय जादों। बनरगाव दावलिगुरि 7 स्टार क्लाबनि गेलेग्रा फोथाराव बे बादायलायनायखौ गेलेनाय जादों। जोलुर बादायलायनायजों लोगोसेनो दिरुं बोनाय आरो दैहु बुख्रुबनाय बायदि गेलेनाय बादायलायनायबो लाफानाय जादों। लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों बे बादायलायनाय हाबाफारिखौ लादों होननानै बिथांमोना मिथिहोदों। दानिया फै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो बनरगाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि बिकास मोसाहारिया जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि। बर'नि दोरोङारि जे फोरबो आमथिसुवा बेनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। बोथोरजों सोमोन्दो लानानै जे आमथिसुवा बेखौ बर'नि मोनफ्रोमबो गामियाव बर'नि मोनफ्रोमबो न'खराव दिनै फालिनाय जायो। दा बेवहाय जोंबो बे असिला लानानै जोङो मोनसे फोरबोखौ फालिनायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोआरि जोङो जे जोलुर बादायलायनाय आरो जोङो दैहु बुख्रुबनाय आरो लोगोसे दिरुं बोनाय माखासे जोंनि बर'नि माखासे जे गामियारि ओनसोलाव गेलेनाय माखासे दोरोङारि जे खेला बेखौ जोङो दिनैहाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बेजों मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनो मोनसे बेबायदि गेलेनायनि गेजेरजों बा बेबायदि माखासे खेला देलानि गेजेरजों जोङो मोनसे ओनसोलाव मोनसे गोजोन लाबोनो हायो। जे जोंनि बे आमथिसुवायानो बेनो गामिनि मोनफ्रोमबो न'खरनि गेजेरावहाय बयनिबो गामिनि गेजेरावहाय मोनसे गोरोबलायनाय बे मेसेजखौ जों गोदोनिफ्राय मोनबोदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गामियावहाय रायजो जानाय संसार जानाय न'खरनि जे हाल गासिबो बियो मोनसे रंजानायनि गेजेरजों बयनिबो गेजेराव गोरोबलायनाय बे फैयो। दा दिनैनि थारिखआव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौ जोङो मोनफ्रोमबो गामियाव आमथिसुवा फालिनायजों लोगोसे बर'नि दोरोङारि फालिनायजों लोगोसे जे गामि ओनसोलाव जोङो बयबो गोजोनै रायजो जानो हायो आरो गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि फोरबो बेखौ जों फालिनो हायो। मानो होनबा बे आमथिसुवानि गेजेरजों गोदोनिफ्रायनो मोनसे जोंहा फोथायनाय दङ जे बोथोरनि गिबि जोंनि फिथाइ सामथाइ बेजों लोगोसे जोंनि देहायाव जे माखासे नांगौखिनि माखासे भिटामिन बेफोरखौ जोङो फिथाइ सामथाइनि गेजेरजों जोङो जानानै बे जाखांनायनि उनावहाय जोंनि आमथिसुवा फोरबो जोबखांनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा बर' आबादारिफोरा फोथाराव ओंखारनानै गाव गावनि नांगौखिनि आबाद मावनाय आरो बेजों लोगोसे थांनानै थानायनि एसे माखासे बेफोरखौ जोङो नुबोदों। दा बेनि थाखायनो जोङो बयखौबो रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौहाय दिनैनि गेजेरजों जे आमथिसुवानि बयबो गेजेराव अनलायनायनि गेजेरजों बयबो मोनसे खौसे थांनानै थानो हायो आरो ओनसोलाव मोनसे गोजोननाय लाबोनो हायो बेखौनो आमथिसुवानि आङो गाहाम हामलायनायखौ जासिबाय बयनिसिम। नोंथांमोननि चेनेलखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय क'क्राझार जिल्ला एबसु आरो बनरगाव दख'रा एबसु मोननैजों जे आमथिसुवाखौ लोब्बा लाखिनानै जे लोगोआरि जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो लानाय जादों। बेजों लोगोसेनो जोङो दुरुं बोनाय हाबाफारि आरो दैहु बुख्रुबनाय हाबाफारि बे मोननै आयदाखौ लाफानानै जोङो दिनैनि जे हाबाफारि बेखौ लानाय जादों। जोङो नुबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो जे आमथिसुवा समाव जे गासैबो गामिफोराव गावबागाव गामिनि जे हाग्राफोर लामा सामा जेरावखि हाग्रा दुआ मानो बेखौ साफा खालामनाय आरो लोगोसे गामियाव ज' सावरायलायनाय बयबो गामि गामियारि गावलायनानै फुटबल गेलेनाय बेबायदिनो गुबुन गामिजों लोगोसे गामि बेबायदिनो ज' जालायनानै फुटबल गेलेनाय बेबायदि सोलिबाय थादों। बेबायदिनो दिनैहाय जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद मोननैजों जोङो ज' जानानै नैबे दावलिगुरि दालायसा आफादनि सिङाव थानाय जे दावलिगुरि 7 स्टार क्लाबनि जे गेलेग्रा फोथाराव जोङो दिनैहाय जोलुर बादायलायनाय लोगोसे दैहु बुख्रुबनाय आरो दुरुं बोनाय बे मोनथाम आयदाखौ लानानै जोङो हाबाफारिखौ खालामगासिनो दं। दा बे हाबाफारि बायदियै जोङो दुरुं बोनाय हाबाफारि बियो जोबनानै थांबाय आरो दा जोङो दैहु बुख्रुबनाय हाबाफारि बियो सोलिगासिनो दं। बेनि उनाव जोङो जोलुर बादायलायनाय बियो जागायगोन। दा जोङो आसा खालामदों जे दावलिगुरि ओनसोल आरो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासैबो गामिनि गामि गोरा आरो रायजो राजा
आरो मेलेमजिबि आरो माहारियारि आफादफोरखौ जोङो हांख्रायनानै जे दिनैहाय जे आमथिसुवाजों लोब्बा लाखिनानै जोङो बयखौबो मिला मिसा खालामलायनायनि गेजेरजों जोङो मोजां सोमोन्दो लाखिलायनानै जे गामियाव मोनसे खौसेथि लाबोनो हायो लोगोसे ओनसोलफोराव जोङो जोलुर गेलेनाय बे आयदाखौ जोङो माबोरैहाय थुलुंगाखांहोनो हायो गथ'फोरखौ जोङो माबोरैहाय खेला दुलायाव रोंगौथि गोनां खालामनो हायो आरो लोगोसे जोङो माखासे आयदाफोराव हिन्जावसाफोरखौबो जोङो दिनैनि जे दैहु बुख्रुबनाय हाबाफारि बेहाय जोङो बादायलाय होदों आरो जोङो दिनैहाय जे बादायलायनायनि गेजेरजों जोङो ओनसोलनि जे गथ'फोरखौ जोङो मिजिंथिदों जे बयबो जोंनि गेलेनायखौ नायफैनायजों लोगोसे बिथांमोनाबो गोसो गुदुं जानानै सोलोंगोन आरो रायजो राजाफोराबो फुल सापर्ट होगोन जों बेखौ आसा खालामनाय थादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360